Survival of the fittest. Survival of the fittest. बे बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो उन्दैनिफ्रायनो खोनादों। थांना थानायनि जग्यता। जाय बयनिख्रुइ फिटसिन बेसो बे बुहुमाव थांनानै थानो हागोन। आरो जाय बयनिख्रुइ फिटसिन बेसो बे इउनिभार्सआव बबेबा ग्रहखौ कलनाइज खालामनो हागोन। बेबायदि मोनसे थासारि बुहुमाव जोनोम जादों। बेनिखायनो सार्भाइवेल अफ द फिटेस्ट, थांना थानायनि जग्यता जाय बयनिख्रुइ जग्यबानसिन बेसो थांनानै थानो हागोन। बे बाथ्राखौ नोंथांमोना अरायबो लिडारफोरनि खुगायाव, माखासे लेक्चार होग्रा सुबुंफोरनि खुगायाव खोनागासिनो थादों। नाथाय नोंथांमोना जायफोरा साइन्सआव फरायदों, नोंथांमोना थारैनो बेखौ डार्विन, लेमार्क बा बेबायदि गुबुन गुबुन बिगियानगिरिनि बेबादि माखासे थियरिखौबो खोनादों। आरो डार्विननि मोनसे थियरिनि पार्ट बेयो जे सार्भाइवेल अफ द फिटेस्ट, बयनिख्रुइ फिटसिना थांनानै थानो हायो, फोलेर फेहेरनो हायो। बेखौ नोंथांमोना मिथिगौ। नाथाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आङो साइन्सनि बाथ्रा बेवहाय बुंनो फैयाखै। बे बाथ्राखौ लानानै आङो बर'फोरनि बाथ्रासो बुंगोन, एसे बुंनो नाजागोन। नोंथांमोना मिथिगौ, बे साननैसो सिगांनिफ्राय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुआ माने बर' रावखौ माबायदि फोथांना लाखिनो हायो बेनि थाखाय माखासे नाजानाय नोंथांमोना नुनो मोनदों। नोंथांमोना बावैसो मोनसे जाथायखौ नुबाय थादों जानांगौ, जे माखासे साइनबर्डफोराव बर' रावजों लिराखै आरो बैफोराव बर' रावजों लिरजानायखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ लुबैदों। आंबो सासे बर' सुबुं हिसाबै बेखौ लुबैगोन। जाय रावा HCDल' हाबदों, जाय रावखौ जों दिनैसिम फरायबाय थादों, जाय रावा अफिसियेल लेंगुवेज, एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज, बेबायदि माखासे रायजो बेंगिरिनि गनायथि मोननाय, भारत हादरनि गनायथि मोननाय, भारतनि संबिजिरजों गनायथि मोननाय बै रावा जुदि साइनबर्डआवबो लिरजायाबा, जाय जायगायाव जोंनि बर' सुबुंफोरा थायो, जाय जायगायाव जों रायजो जादों, जाय बिटिआरखौ बिटिसिखौ जों बिनानै लाबोदों माखासे जिउ दान होनानै, आरो बैबायदि जायगायावनो जुदि जोंनि बर' रावा जुदि लिरजायाबा, बेनिख्रुइ आरो अकमानसिन मा दं फ्रेन्ड्स? बेनिखायनो आंबो बुंगोन, बै रावफोरा लिरजानांगोन। गुबुन रावफोराबो लिरजायोबा बर' रावाबो लिरजाथारनांगोन। नङाबा बे गासैबो मा जागोन? मोनसे जास्ट ब्लाब होनानै जोंखौ बुरखायनानै दोननायल' जागोन। माने जोंखौ जास्ट सान्थनाल'सो होना दोनदों, नाथाय जोंनि रावखौ बेसेन होआखै, जोंनि रावखौ फिन गादबनो नागिरफिनदों। आं बेबायदि बुंगोन। बेनिखायनो सार्भाइवेल अफ द फिटेस्टनि बेलायाव आं बेखौ बुंनो नाजादों जे बर'फोरनि थाखाय सार्भाइवेल अफ द फिटेस्टआ मा बुस्थु? जोङो मायाव फिट नङा, मायाव जों आनफिट? दिनैसिम जोङो मानो फिटेस्ट जानो हायाखै? दिनै नोंथांमोना माखासे इसु मोनगोन बर'फोरनि गेजेराव, आरो बै इसुनि मादाव जोंनि रावाबो मोनसे जोबोर गिदिर इसु। दिनै जोंनि सुबुंफोरा जोंनि रावजों फ्राय फराया जालांनो हमदों। दिनै जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोरा थैलांगासिनो थादों, बेखौबो नोंथांमोना मिथिगौ। आरो बेबो जोंनि रावजोंनो रिलेटेड। गुबुन मिडियामाव फरायबाबो बे जोंनि बर' रावनो माने गाज्रि गोहोम खोलैयो। बर' मिडियामनि स्कुला थैनायनि ओंथिया जाबाय बर' रावनि सायावनो गाज्रि गोहोम खोलैनाय। माने फारफ्रोमथिंनिफ्राय माने जोंखौ सुथुरा मनग्लाबदों। सुथुरा बै मानसियाबो नङा, सुथुरा जों गावबो, आरो सुथुरा जोंनि सोरगिदिं जेरावबो दं। आरो जोंनि रावखौ गाख्रेबनो, गादबनो, बाला हाद्रियाव गफब होनो नाजादों। माने जोंनि जातिखौ डेस्ट्रय खालामनो, फोजोबस्रांनो नाजादों। ओरैबायदि मोनसे थासारि जोनोम जादों। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो जोंनि रावखौ जुदि जों फोथांग्रोआबा, जोंनि थुनलाइ, हारिमु, कालचार, जारिमिन गासैबो थैलांजोबगोन। बे बाथ्राखौ बुजिनानै गिबियाव रावखौ जिखुनु प्रकारै फोथांनो नागिरदों। नाथाय बे रावखौ फोथांगोन बोरै? जों जुदि गावनि बर' रावखौ साइन बर्डआवबो जुदि लिरहोनो हायाबा, बेथ' जोबोद दुखुनि बिसय। फरायसालियाव फरायनायाथ' गोजाननि बाथ्रा, नाथाय साइन बर्डआवनो जों जुदि लिरहोनो हायाबा, बेथ' जोंनि थाखाय जोबोद गिदिर खेलें। आरो बेबो मोनसे रोखोमनि दावहा, आरो बेबो मोनसे सार्भाइवेल अफ द फिटेस्टनि पार्ट। जेब्ला बे बुहुमाव माखासे जिबनि जोनोम जायो, बै जिबफोरा गुबुन गुबुन रोखोमनि इन्टेलिजेन्स, गुबुन गुबुन इम'सन, गुबुन गुबुन टारगेट, गुबुन गुबुन नोजोर, गुबुन गुबुन बुजिनाय, गुबुन गुबुन थांखिजों बै जिबफोरा माने थांनानै थाबोदोंमोन। आरो बेबायदि गोरोबलायैनि थाखायनो जिहेतु जोनोमनिफ्रायनो एसे डिफारेन्स जानानै माने बेबायदि डेभेलप जाबोदों, जायनि जाउनाव साननाय हनाय, थानाय जानाय लोंनाया माब्लाबाबो गोरोबलाया। गुबुन गुबुन जिबनिया गुबुन गुबुन, बा एखे जिबनि गेजेरावनो गुबुन गुबुन एनभाइरनमेन्ट, आबहावा, गुबुन गुबुन जायगायाव थानायनि थाखाय साननाय हनायाबो डिफारेन्ट जाबोदोंमोन। आरो मानसिनि बेलायावबो बेनो जादों। आरो बेबायदि साननाय हनाया डिफारेन्ट जाबोनायनि थाखायनो आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, बुहुमनि गासैबो जिबनि मोनसे कमन केरेक्टारा जाहैबाय, बुहुमनि गासैबो जिबनि मोनसे कमन केरेक्टारा जाबाय, मोनसे जिबा गुबुन मोनसे जिबखौ जानानै थांनानै थायो। आरो थानाय जायगाया नाथाय गासैनियाबो कमन।
मोनसे जायगायावनो गासैबो थायो नाथाय जानाय आदारा गुबुन मोनसेखौ जाबासो थांनानै थानो हायो जायनि जाउनाव आदारनि थाखाय दावहानि जोनोम जादोंमोन आरो थानाय जायगानिबो दावहानि जोनोम जादोंमोन बेबायदि आदार आरो थानाय जायगानि दावहानि थाखायनो मा जादोंमोन जोबोर गिख्रंथाव जुजिलायनाय सोर बयनिख्रुइ फिटसिन जानो हायो सोर बयनिख्रुइ बोलोगोरासिन जानो हायो आरो जाय बोलोगोरासिन बिसोरसो गुबुनखौ फोजोबस्रांनानै गुबुननि जायगाखौ सेनानै गावखौ फोथांनानै लाखिनो हादोंमोन आरो बिनि जाउनाव बिसोरनाव माखासे गोहोगोरा गुन जोनोम जाबोदोंमोन मानोना बयनिख्रुइ फिटसिन जानोबा बिसोरनाव बयनिख्रुइ गोख्रोंसिन गुन इन्टेलिजेन्सआ थानांगोन आरो बयनिख्रुइ गोख्रोंसिन हाथियारा थानांगोन आरो बेनि थाखायनो मानसिफोरा मा जादोंमोन गुबुन जिबफोरखौ फेजेननानै दानि अबस्थाखौ मोनफैनो हादों आरो दानि अबस्थायाव फैयै मोनसे बाथ्राया जाहैबाय जिहेतु जों मानसियाबो जिबसो जिबनायाव जिहेतु जोङो डिफरेन्ट एनभाइरनमेन्टआव थांनानै थाबोखादों बेनिखायनो जोंनि इन्टेलिजेन्स जोंनि साननाय हनाय बे गासैबो गोरोबा आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय गासैबो इउनिभार्सआनो जा बुहुमानो जा ग्रह नक्षत्रआनो जा जेराव जिब दं हमनानै लाबा बुहुमनि बादैबो गुबुन गुबुन जायगायावबो जिब दङ अरायबो थानाय जायगानि आंखाला नुजाखागोन आदारनि आंखाला नुजाखागोन बेनिखायनो बे इउनिभार्सआव जेराव जिब दं एलियन दं जियानो जाया मानो अरायबो दावहाया थाखागोन माने थानाय जायगा आरो आदारनि दावहाया थाखागोन कनफ्लिक्टआ थाखागोन नाथाय जों मानसिनि बेलायाव थानाय जायगानि दावहायाथ' दङानो आदारनि आंखालनि दावहायाथ' दङानो नाथाय बेजों लोगोसे मोननैसो गोदान दावहाया फैबाय बे जाहैबाय मा थामोनथानि दावहाजों लोगोसे मोनथायनि दावहा बै मोनथायनि दावहा थानाय जायगानि दावहा माखासे दावहाजों लोगोसे आरोबाव मोनसे गोदान दावहा जोनोम जाबाय जोंनि गेजेरावनो माखासे सुथुर थायो जोंखौनो फोजोबनो नागिरनाय गावखौनो आरो बैसोरखौबो माबायदि फोजोबस्रांनो हायो बेनिबो दावहा नुजाथिबाय बेनिखायनो दिनै नुनो मोनदों जोंनि गेजेरावनो जोंनि मानसिफोरानो बर' रावखौ फरायनो बायो बर' रावखौ लिरनो बायो बर' रावजों साइन बर्डआव अफिसारफोराबो लिरनो बायो बेबायदि नोंथांमोना निउसाव नुदों स' जोंनि गेजेरावनो माखासे जोंनि हारिखौ फोजोबस्रांग्राबो सुबुं दं आरो बैफोरखौ गैया खालामनायाबो जोंनिनो दावहा बेवहाय गैया खालामनायनि ओंथिया सोरखौबा फोजोबस्रांनाय बुथारनाय नङा फ्रेन्ड्स बेवहाय आं बुंनो नागिरदों बै सुबुंफोरखौबो जे हारिनि सेन्टिमेन्टआव जेन खामानि मावो बेबादि सेन्टिमेन्टखौ लाबोनो नाजानायाबो मोनसे रोखोमनि गिख्रंथाव दावहा लोगोफोर आरो जोंनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव दावहा जोनोम जाबोदों बे दावहाया जाहैबाय माखासे आफादनि दैदेनगिरि लिडारफोराबो नामावसो लिडार नाथाय हारिनि थाखाय खामानि मावनो गोसो गैया आरो बै मुखा गाननाय लिडारफोरखौबो थि लामायाव लाबोफिननो थाखायबो दावहा नांनो गोनां जानानै फैदों बर' माहारिया आरो माखासे सुबुंफोरा मोनसे बाथ्रा बुंनो नागिरो बर'फोरनोलाय मानो बिटिआर बिटिसि बेबायदि हाखौलाय नांबाय थागौ मानो राव नांगौ मानो थुनलाइ नांगौ मानो गावनि रावखौलाय फरायनो थाखाय बेबायदि दाबि खालामबाय थादों दिनै नोंथांमोना मिथिगौ 2023 मायथाइयाव बबेबा फरायसालियाव मा जागोन बर' रावजों फरायनो लिरनो मोनगोन जोंनि बर' सुबुंफोरा नाथाय गोबाङानो बुंनो नागिरो खायसे मानसिया बुंनो नागिरो मानोथो नांगौ बेखौलाय जोंथ' एसामिसजोंबो फरायबानो जायोना इंराजिजों फरायबानो जायोना बै गुबुन रावजों फरायनानैबोथ' जोंनि कालचारखौ जों फोथांनानै लाखिनो हायो नङा होमबा नाथाय फ्रेन्ड्स मोनसे बाथ्राया अरायबो रिलेटेड जुदि नोंथाङा गुबुननिखौ फल' खालामोबा गुबुना नोंखौ माब्लाबाबो अनसाया मानोना नोंथाङा जाय एनभाइरनमेन्टआव जाय आबहावायाव जोनोम जानानै फैदों जाय थासारियाव नोंथाङा जोनोम जानानै दिनै बे अबस्थाखौ मोनफैदों नोंथांनि साननाय हनाय डिएनए गासैबो बै गुबुन जायगानिफ्राय गुबुन जायगायाव जोनोम जानाय गुबुन बिथांखिजों गुबुन थांखिजों फैनाय सुबुंफोरजों माब्लाबाबो गोरोबा लोगोफोर बेनिखायनो मोनसे बाथ्राया अरायबो नुजाथिगोन बे बाथ्राया जाबाय थांना थानो थाखाय दावहा जुदि नोंथाङा थांना थानोबा नोंथाङा अरायबो फिट जानांगोन बेनिखायनो जायफोर सुबुङा बर'फोरनो मानो बड'लेण्ड नांबाय थागौ मानो बिटिआर बिटिसि मानो बेबायदि रावखौ फोथांनांगौ मानो राव थुनलाइ गावनि रावजों फरायनांगौ बर' मिडियाम फरायसालिखौ फोथांनांगौ बेबायदि मानसिफोरा जायफोरा बुंबाय थायो कमप्लेन खालामबाय थायो बिथांमोना बे बाथ्राखौ मिथिनानै ला जुदि जों थांना थानो लुबैयोबा गासैबो दावहाया नाथाय थांना थानायनि थाखायसो लोगोफोर जुदि जों थांना थानांगौबा जोंनि हाथियारा मजबुत जानांगोन जारिमिनाव बा थांनाय समनि सोदोमस्रिफोराव अन्थाइ मुगाखौनला गुबुन गुबुन समनि मुगाखौनला जाय समफोराव बबेबा जिबा फोलेर फेरनानै गोख्रोङै थांनानै थादों मोनसेल' जानो थाखाय जग्यतासिननि थाखाय बा गावनि हाथियारखौ गोख्रोंसिन खालामनो हानायनि थाखायसो थांनानै थानो हाबोदों आरो जायफोरा उइक जायफोरा लोरबां दुर्बल जायफोरा माने माखासे बिथिङाव उइकमोन हाथियारनि बिथिङाव उइकमोन साननाय हनाय इन्टेलिजेन्सनि बिथिङाव उइकमोन बैफोर जिबफोरा बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय गोमालांनो गोनां जादों लोगोफोर बैफोर सुबुंफोरा बैफोर माहारिफोरा बे बुहुमनिफ्राय गोमालांनो गोनां जादों
नोंथांमोना मिथिगौ जोंनि इण्डियायाव 16,000निबो बांसिन डायलेक्ट माने बुंनाय राव दं, नाथाय बिनि माखासेया दिनै बे बुहुमनिफ्राय गोमालांफिनबाय। नोंथांमोना मिथिगौ जोंनि आसामाव माखासे एग्जाम्पल दं, जोंनि आसामाव माखासे शिडिउल ट्राइब दं, शिडिउल कास्टबो दं। नोंथांमोना बेखौबो मिथिगौ, नाथाय बै शिडिउल ट्राइबफोरा दिनै गावसोरनि रावखौ फरायसालियाव फरायनो मोनोबाबो बेयो थोजासे नङा। नोंथांमोना मिथिगौ आहमफोर जाय सुकाफानिफ्राय हमोबा 600 बोसोर आसामखौ खुंदोंमोन, जायफोरा राव थुनलाइ हारिमु गासैबो दंमोन, जारिमिन गासैबो दंमोन, बैसोरनि जारिमिनखौथ' जों दिनै फरायो। स्कुलाव जों जारिमिन फरायनोबा आसामनि जारिमिन फरायनोबा सोरनि जारिमिनखौ 99% फराय, बे जाबाय आहम। लाचित बरफुकना सोर? आहम। सुकाफाया सोर? आहम। गदापानिया सोर? आहम। सब आहम। आहमनि जारिमिनखौ जों फराय, नाथाय बै हारिया गावसोरनि राव थुनलाइ कालसार ड्रेस गासैखौबो खोमाजोब्बाय। आरो नोंथांमोना नुदों दिनै बै हारिया गावसोरखौ आहम होनना सिनायथिनो हालिया। आरो दिनै बिसोरो माने सै लै खालामजायोबाबो दिनै बेबायदिनो थानांगोन। बेबायदि थांना थास्लायस्लाय थैनाया बेस्ट। बेनिखायनो गासैबो दावहाया जायो, गासैबो जाहोना जायो थांना थानायनि थाखाय। नोंथाङा जुदि हाथियारखौ स्ट्रं खालामाबा, नोंथांनि जुदि गोहोखौ गोख्रों खालामाबा, नोंथांखौ गुबुना बुथारखागोन। बेनो बे इउनिभार्सनि, बे बुहुमनि, बे मिथिंगानि रुल्स। जाय दुरबलसिन बेखौ बुथारनानै गाव थांनानै थागोन। मानोना नोंथांमोना मिथिगौ जोंनि बुहुमाव मोनसेल' रुल सोलियो, किल एन्ड लिभ। बुथार आरो थांनानै था। आरो मानसिनि बेलायाव बुथारनि ओंथिया बेखौ एकदम जिउखौ फोजोबनायखौ बुजाया। मानसिनि बेलायाव जाय गोहो गोरा, जायनियाव हाथियार दं, बिसोर गासैखौबो सिगिनो हागोन आरो बिखौ गिगोन। आरो गिनायनि थाखायनो नोंथांजों समान इकुवेल रेंकआव थांना थानो गोनां बाध्य जागोन। नङाबा नोंथांखौ सानफा सानै बेबायदि फोजोबस्राङै मोनसे समाव नोंथांखौ बे बुहुमनिफ्राय गैया खालामगोन। नोंथांमोना मिथिगौ अस्ट्रेलियानि बाथ्रा, असेनिया हादरमानि बाथ्रा बा अस्ट्रेलिया हादरनि बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ। अस्ट्रेलियाव जायफोर एबरिजिन्स दंमोन, बै एबरिजिन्सफोरा दिनै गोमालांजोब्बाय। नोंथांमोना मिथिगौ इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका, कानाडा, बेबायदि ब्राजिल बायदि हादरफोराव मोनसे समाव माखासे एबरिजिन्स दंमोन। नोंथांमोना मिथिगौ रेड इन्डियानफोरनि बाथ्राखौ, नाथाय बैफोर सुबुंफोरा दिनै गासैबो गावसोरनि नाम निसान खोमाजोबनानै लाबाय। आरो मोनसे समाव जेब्ला बै इउर'पियान सुबुंफोरा बैहाय थांदोंमोन, बिसोर थांनानै बिसोरखौ गासैखौबो फोजोबस्रांजोबदोंमोन। आरो दिनै नोंथांमोना मिथिगौ USA, इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकाया सोर सुबुं माहारिनि थावनि? गमामायै नोंथांमोना मिथिगौ। बेनिखायनो बे जाबाय मोनफा एग्जाम्पल। जारिमिनाव जोंखौ मा थिनो, जाय हारिया दुरबल, जाय हारिया नांगौसेबां माखासे हाथियार, जायफोरखौ हाथियार होनदों, बे हाथियारा सोलोंथाइबो जानो हागौ, राव थुनलाइ हारिमु कालसार जारिमिन गासैबो जानो हागौ, साननाय हनाय जानो हागौ, इन्टेलिजेन्स जानो हागौ, वर्क कालसार जानो हागौ, बिजनेस जानो हागौ, इकनमिक कन्डिसन जानो हागौ, पलिटिकेल कन्डिसन जानो हागौ, पलिटिकेल स्टेबिलिटि जानो हागौ, बा पलिटिकेल बिथिं जानो हागौ, बा खुंथायारि गोहो थानाय बिउरोक्रेट्स जानो हागौ, लिरगिरि, खन्थाइगिरि, थुनलाइगिरि जायखिजाया जानो हागौ। बेफोर जाबाय मोनफा हारिनि हाथियार। बै हाथियाराव जाय उइक बेखौ गुबुना बुथारखागोन। नोंथांमोना आं माखासे एग्जाम्पल होनानै बुजायनो नाजादों। फ्रेन्ड्स, बिनिखायनो अरायबो गावनिखौ नोंथाङा जियानो मावा मानो, गुबुननिखौबो नोंथाङा जियानो मावा मानो, गुबुननिखौबो आजावा मानो, नोंथाङा महादेब फुजियो, शिब फुजियो, माखौबा फुजियो खोथा गैया, नाथाय अरायबो गावनिखौ दा खोमा। बेनो जाबाय मिथिंगानि रुल। भागवत गीतायाव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ, जेसेबां नोंथाङा गुबुननि जेसेबां मोजां, जोबोर मोजाङै बानायनाय साजायनाय बुस्थुखौ आजाव मानो, मुवाखौ आजाव मानो, सिस्टेमखौ आजाव मानो, बा गोदान माखासे खान्थिखौ, टेकनिकखौ, टेक्न'लजिकेल ट्रिक्सखौ, माखासे बिथिंखौ आजाव मानो, आजावनोबो नांगोन, गुबुननिफ्राय सोलोंनोबो नांगोन। नाथाय भागवत गीतायाव मोनसे बाथ्रा बुंदों मा, जेसेबां नोंथाङा गुबुनखौ आजाव मानो, गावनिया जेसेबां गाज्रि नेखार जाया मानो, बे अरायबो बेस्ट। आरो बेसो नोंथांखौ अरायबो बयनिख्रुइ गोजौसिन मानदान्दासिम लांगोन आरो नोंथाङा गोख्रोङै थांनानै थानो हागोन। मात्र नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन, बेखौ फोसाबनांगोन। जुदि नोंथाङा फोसाबाबा समाव बेनि थाखायनो नोंथाङा गोदोलांनो गोनां जागोन। आरो बेखौ फोसाबैनि थाखाय नोंथाङा सानना लागोन आंनिया गाज्रि, गुबुननिया मोजां। आरो जेब्ला जि सानखालि जोंनि हारिनि सुबुंफोरा बेबायदि साननो स्टार्ट जागोन, जोंबो आहम माहारिनि महर लागोन। थेंक इउ।